তাৰপিছত আহিব আমাৰ আছে তেখেতসকল আছে পৰমেশ্বৰ মহিলাৰী আছে কুসুম্বৰ চৌধুৰী আমাৰ এডভাইজাৰ বিটিআর আক্রাসু কুসুম্বৰ চৌধুৰী उत्तम बर्मन चिरांनि निसिमा ओनसोलाव गोबां अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवो आरो इउपिपिएल दोलोआव हाबनाय सुबुंफोरखौ बरायो प्रमद बर'आ। चिरांनि खयला मयला ओनसोलनि लन्सिबारिनिफ्राय खयला मयला थांनाय लामा लुफुंनायखौ बेखेवो आरो मावरिया हाजोनि गाहायाव गंसे सुइस गेट आरो बान्दुगुरि आरो सेरफांगुरियाव गंनै दालां लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवो दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बेनि उनाव निसिमा ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लाना बिपिएफ आरो गुबुन गुबुन फरायसा आफादनि मावथि आरो रायजोफोर इउपिपिएलआव हाबनाय 1700निबो बारा सुबुंफोरखौ बरायो। थांनाय 12 बोसोराव बिपिएफ दोलोआ बिटिसि ओनसोलखौ एबा बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि बिथांमोना सासन होनांगौमोन जेरैबायदि रायजो राजाफोरखौ अननांगौमोन रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौमोन बेफोरखौ मावनो हायैनि थाखाय बिथांमोना थगायनाय सिगिनाय बायदिसिना आदबजोंसो राजखान्थि खालामनायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बिनिखायनो इउपिपिएल सरकारखौ बिथांमोना लाबोदोंमोन आरो दिनै इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जे गोजोन फैबाय मोजां थासारि फैबाय बयबो मोजाङै रायजो जानो हानाय जाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्राबो रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो जाहांबाय बेफोरखौ नुनानै दिनै बिपिएफनि जिफोर मानसिफोर बिसोरो लोब लोब इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों आरो मोनफ्रोमबो इउपिपिएलनि सुबुं गौमायाव रोजा रोजा बिपिएफनि मानसिफ्रा फैनानै जोंनियाव हाबफैदों जों बिथांमोनखौ बरायदों मानोना बिटिआर ओनसोलखौ मोजां मोनसे थासारि आरो गोग्गो समाज दानो थाखाय इउपिपिएलआ जोङो आगान सुरगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ मुलुगनि मादावनो जौसिन हादोर गायसननो सानदों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ भारतनि मादावनो मोनसे जौसिन राज्यो हिसाबै गायसननो सानदों बिटिआर ओनसोलखौबो जौगालांनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों आरो जोंबो इउपिपिएल हान्जानि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ अरायसम बिथांमोननि बिसास बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि फोथायनायखौ लानानै जोङो रायजो राजानि सिबिनाय खामानिखौ अरायसम गोग्गो आरो गोथार गोथोरजों मावलांबाय थागोन। बिथां खाम्फा बरगयारिया मा बेसिसाव बुंदों बेखौ मिथिया नाथाय बिथांमोननि मानसिफ्राबो जोंजों रायज्लायगासिनो दङ अलरेडि बिथांमोननि माखासे एमसिएलएआ अलरेडि बिजेपिआव हाबहैबाय जोंनियावबो हाबफैबाय आरो माखासे बिथांमोननियाबो लाइन लानानै दङ नाथाय बाथ्राया जाबाय मा मानसि बोलाय लांलाय बेजों मा जानो गुबैया जाहैबाय मा रायजो राजानि थाखाय नों मा मावनो हानो 17 बोसोर बिथांमोना पावाराव दङमोन बेसेबां खामानि मावनो हाखो रायजोफोरनो बेसेबां मोजां थासारि दानानै होनो हालांखो बेसेबां सुबुं धोन सोरजिनानै गोलांनो हाखो बेसो गुबै बाथ्रा दा नंखायनो बिपिएफनि खोथा बुंनायजों रायजो राजाफ्रा दिनै रावबो गिदिङा बिथांमोना साफा सानै गावसिनि मानसिखौनो जयनिं खालामलाय बोखारलाय जयनिं खालामलाय बोखारलाय खालामनानै दिन्थिबाय थादों नाथाय दिनै इउपिपिएलनियाव लोब लोब रोजा रोजा बिथांमोननि हान्जानि मानसिफ्रानो फैनानै हाबफैदों आरो बेजों इउपिपिएलआ सानफ्रोमबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ जेब्ला बेबायदि माबा मोनसे डेभेलपमेन्ट जागोन नोंथांमोननो जों खोन्थागोन।